दिनैहाय जोङो मैया जिबादि भारत सरकारनि नखर मन्थ्रिनि सेक्रेटारि बिथांमोनजोंहाय सावरायबाय आरो बे सावरायनाया जोंनि बिटिआर एकर्डआव मा खामानिया माबोरै आद्रा दङ बेखौ लानानै जोङो सावरायनाय जादों आरो दिनै जोङो बेखायनो जों आसा खालामो जे बिथांमोनहाबो माखासे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट माखासे आसाम गभर्नमेन्टआ मावनांगौ दं आरो बेवहाय बयबो दङमोन आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेलनि आरो जोंनि बिटिआरनिबो आरो जोंहाय जों सागानगिरि हिसाबै आफाद हिसाबै दैदेनगिरिफ्राबो दङमोन आरो बेखायनो बिनि गेजेरजों बेखौनो फिननाय मोनदों आरो बेवहाय जोंनि गिदिरथार माखासे बिथांखिफोरखौ थाबैनो फोजोबनांगौनि थाखाय जोंबो मोनसे समायसीमा बिथांमोननियाव जों दाबि दोनदों मानोना जोंनि ओनसोल फेहेरनाय मेनलि जोंहा क्लज 3खौ लानानै जोंनि ओनसोल फेहेरनाय बावहाय आथिखालनि 40 सिदा 60 जानांगौनि थाखाय आरो बेबादिनो जोंनियावहाय गोदान जिल्ला सोरजिनांगौनि थाखाय बेफोर खामानिया दिनैनि समाव थाबैनो जानांगौखौ लानानै बिथांमोनहाबो भेरि माच पजिटिभ आरो दिनैनि समाव अलरेडि बे हाबाफारिया आसाम गभर्नमेन्टनि आखाइजोंहाय कमिसननि दारैहाय माखासे खामानिया जोबनाय मोनसे लेभेलाव फैखाबाय आरो बेखौ लानानै जोंहाबो आसा खालामदों जे बे खामानिखौ भारत सरकारा थाबैनो भारत संबिजिरावहाय थिसननानै बिनि गनायथिखौ होगोन मानोना नैबे खामानिया जोबनाय लोगो लोगो जों संबिजिरनि गनायथि मोनगोन आरो दिनैनि समाव गुबुन गुबुन आद्रा थानाय कमिसननि आसामजों थानाय स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खामानि आरो गुबुन गुबुन फसंथान गायसननाय बिटिआर गभर्नमेन्टआ अलरेडि बिनि सायाव माखासे प्रजेक्ट बिथांमोना साबमिट खालामबाय आरो बे बाजेटआव एबारनि बाजेटआवनो फैसिगोनखौ जोङो खोनाबोदों आरो बेखायनो बे जोंनि थाखाय मोजां आरो बिटिआर गोरोबथानि गासै दफाखौ हागौसेबां मावजोबनांगौनि थाखाय 2024नि सिगांसिम गोबां खामानिखौ मावनांगौनि थाखाय जोङो बिथांमोननि सायाव दाबि दोनदों आरो बिथांमोनहा पजिटिभलि बेखौ खामानि मावनायनि सायावहाय खामानि मावगोननि थाखाय बिथांमोना बेखायनो बेबादि मेल लिंनाय जादों आरो इयुन समाव बेबादि थाब बिथांमोना सावरायनायनि राहाफारि लानायखौ जोंनिसिम मिथिहोदों मानोना बावहाय अलरेडि एकर्डआव मोनसे मनिटरिं कमिटि दंखायो आरो मोनसे गभर्नमेन्टनि हाइ लेभेल बावहाय एकर्ड इमप्लिमेन्टेसननि कमिटि दंखायो दा बिनि सायाव बयबो सांग्रां आरो बेखायनो जों बे बिटिआर एकर्डखौ लानानै जों बर' माहारिया गोबां दावगानो हागोन आरो बर' माहारिजों लोगोसे जोंनि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारिफ्राबो बे गोरोबथाजोंहाय जों दावगालांनो हागोन। दा बिटिआरआव मोनसे आरो गोदानै हाथियार हमग्रा जोनोम जानायनि मोनसे भाइरेल जाबाय थादों जोङो नुनो मोनदों भाइरेलखौ जोंबो मिथिदों नाथाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो बुंनो नाजागोन जाहाथे जोंनि नैबे बिटिआर गोरोबथानि उनाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव मोनसे जारिमिनारि गोरोबथाजों सिलाइनि आन्दलना जोबफैदों आरो बेखौ जों मान होयो मानोना बेयाव जोंहा 5,000निबो बारा दिनैहाय गणतान्त्रिक आरो सिलाइनि आन्दलनजों मुंख्लं जालांबाय आरो बे मुंख्लंफोरखौ मान होनायनि गेजेरजों जाहाथे बर'नि गेजेराव गोजोन आरो खौसेथिया अराय समनि थाखाय थागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो बेखायनो जों खावलायगोन जाहाथे जोंनि हारिनिफ्राय आरोबाव बेबादि जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्ला बिदा फंबाया सिलाइनि गुलिजों बावहाय आरोबाव बुलि जानाङा आरो बिनि थाखायनो जों खावलायगोन दानि समाव इन्डियायाव सिलाइ लानानै आन्दलन खालामनायनि थाखाय मोनसे थासारि गैया होननानै जों मिथिनो हायो दानि समाव आल्फा दानि समाव गुबुन गुबुन बिग्रायारि हान्जाफ्रा दिनैहाय बिथांमोना ओंखारनानै फोजोबनायनि मोनसे राहाफारियाव दङ केएलअआबो फैनो नागिरबाय आरो गुबुन गुबुन अलरेडि फैखाबाय आदिबासिनि बायदिसिना संगठनफ्रा आरो दिनै जों बेखायनो जों मिथिनो हायो जे नैबे समाव बर'फ्राबो सिलाइ लानाय सोमावसारनांगौनि थाखाय जेबो गोनांथि गैया दा बेखायनो बेबादि सिन्थाफोर दङबा बिथांमोना बेखौहाय फोजोबनांगौ आरो जाय दिनै जों मिडियायाव नुनो मोनबाय बेबादि सिन्थाजों जुदि बिथांमोना सोरबा दैदेनगिरिया लिड खालामदोंबा बेखौ दिनैनो फोजोबनांगौ आरो दिनैनो फोजोबनायनि गेजेरजों बर'नि गेजेराव बे गोजोनखौ अराय समनि थाखाय लाखिनांगौ जाहाथे बेबादि गुलाय गुजाय जेबो जाया आरो दिनैनि समाव बर'फ्रा गोजोन खौसेथिखौ लानानै जों सोलोंथाइ रांखान्थि फेहेरनायाव जों बयबो समानै दावगालांनो थाखाय जों जुजिनांगौ आरो बेबादि उनफिननानै जोङो दिनै एबसुनिफ्रायबो जोंहा सोमावसारनायखौ जों गणतान्त्रिक भाबे गोरोबथानि उनाव जों गोरोबथाखौ मान होनानै दोनथ'नाय जादों आरो बेखौ लानानै जोङो दिनैहाय बेखायनो खावलायगोन जे जोङो महात्मा गान्धी आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे आइडिय'लजि आरो प्रिन्सिपाल जाय साइन्टिफिक डेम'क्रेसि बिनि सायाव जों बिसास खालामो आरो बेखायनो डेम'क्रेटिक भाबे गासिबो समाधाननि लामाखौ जों मोननो हायो इयुन समाव गोजोन्थों। जोङो दिनै खावलायगोन बे उदालगुरि दख'रानि सिंनिफ्राय जिहेतु जोंना रौतायावनो 52थि बोसोरसालिया जथुमा जागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुमाया जारिमिनारि जागोन बड'लेण्ड फोथाराव आरो बेखौ लानानै ओनसोलनि गासै आइ आफा बिदा फंबाया जाहाथे बेयाव लैहोरै बाहागो जायो
आरो बेखौ मदद खालामो आरो दिनै जोङो बे कनफारेन्स जानाय समसिमाव दासिम जोंनि थाखाय बावहाय माखासे गिदिर आलासि बिथांमोनहा बाहागो लागोन होननानै जोङो इंगित होबाय आरो बेखायनो जों थाबै नोंथांमोननिसिम मिथिहोगोन आरो जाहाथे नोंथांमोना बेयाव गोबां जोंनि बेवहाय हाबाफारि थागोन जायफ्रा जोंनि गेलेनाय मोसानाय देंखोमु 1, 2, 3 दैख्रं खुंगुर माने जोंनि बिग्रायारि देंखोगिरि दैख्रं खुंगुर बसुमतारिनि मुङै आरो लोगोसेयै गुबुन गुबुन बावहाय एगजिबिसन बायदि बुक फेयार हाबाफारि जागोन आरो बेखौ लानानै बयबो जाहाथे बेयाव फरायसा हान्जाजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि ओनसोलनि सुबुंफ्रा बेयाव बाहागो जायो बेखौ जों मिजिंथियो। जोङो बेखौ अराय सम मोनसे जोंनि मिजिं हिसाबै जों बारहोनो नाजागोन आरो बावहाय जोंबो आसा खालामदों जाहाथे माबा मोनसे जोंनि बिटिआर गोरोबथाजों थानाय जि खामानिफोर आद्रा दं बेयो माबा मोनसे जोबथा बा माबा मोनसे गोजोन खौरांखौ जों बे जथुम्मानि गेजेरजों मोननो हागोन। गोजोन्थों।